सारागोफोर दिनै आसामाव मोनसे घटना जागासिनो दङ जोबोद लाजिनांथाव आरो जोबोद गाबथावनाबो बिराद दुखुनांथावबो मोनसे घटना जागासिनो दङ आसामावहाय दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बिनि सायाव रिप्लाइ होदों ओमफ्राय आसामनि जेनाखि डिजिपि जिपि सिंहआबो बिनि सायाव रिप्लाइ होबाय ओमफ्राय मा आसरित जादों बुंनो हाया आरोना दिनै जाय मानसिया दिनै आल्फानि कब्जायाव दङ आल्फा आइनि कब्जायावहाय दिनै बिथाङा दंहैयो बिथांजों आखाइ आथिं माने खाखबजानानै दंहैयो दा बिनि सायावहाय ओरैबायदि मोनसे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय स्टेटमेन्ट होबाय कि बियो खुनु मोनसे प्रशासननि मानसि नङा बियो खुनु मोनसे एसआइ नङा बियो माने जोंनि पुलिसनि मानसि नङा होननानै बुंदों आरोखि दा बे आयदानि सायाव आङो दिनै नोंसोरनो ससे भिडिअ देखायग्रोनोसै स' बिनि उनाव आं डिटेलखौ नोंथांमोननि गेजेराव बुंनानै होजोबगोन नोंथांमोना भिडिअखौ ससे नायग्रोदो अननानै মই মিছা কথা কোৱা নাই মোক যেনে ধৰণে পঠিয়াইছিলে মোৰ যি প্ৰকৃত পৰিচয় মই সত্য কথা কৈছো মই কোনো মিছা কথা কোৱা নাই মই এছবিৰ এজন এছআই হয় মই এবাৰ নহয় হাজাৰ বাৰ কম যে মই কোনো মিছা কথা কোৱা নাই মোৰ যেতিয়া প্ৰথম আৰক্ষীত নিযুক্তি হৈছিলে মই সেই কথা মই মোৰ দেউতাক অৱগত কৰিছিলোঁ মোৰ নিচাও এজন পুলিচৰ বিষয়া হয় মই নিচাও এই কথা অৱগত তেখেতেও গম পাইছিলে যে মোৰ যেতিয়া এছআই নিয়োগ হৈছিলে তেতিয়া মই তেখেতলোকক সেই কথা কৈছোঁ আৰু মই দেউতাৰ পৰা মোৰ যি ইউনিফৰ্ম কিনিবলৈ ষ্টিক কিনিবলৈ মই দেউতাৰ পৰা পইচা বিচাৰিছিলোঁ আৰু দেউতাই মোক পইচা দিছিলে ইমানটো যদি ৰাইজ আপোনালোকে মোক বিশ্বাস নকৰে মই এটা কথা ক'ব খুজিছোঁ আপোনালোকে বেলডলা অজন্তা পথত ৰয়েল এনক্লেভত যাওক এবাৰ তাত খবৰ কৰক তাত কি প্ৰশিক্ষণ চলে মানক চলিহা সোধক তৃষ্ণা সন্দিকৈ সোধক মানক চলিহা ঘৰ গোলাঘাট কুৰালগুৰিত হয় মানক চলিহা সোধক মানক চলিহা সকলোৱে জানে যে মানক চলিহা ঘোৰা বুলি ক'লে প্ৰায়বোৰ থানাই চিনি পায় তেখেতে তেনেকুৱা ধৰণৰ আগতো কাম কৰিছে মানক চলিহা সুধি চাওক তেতিয়া গম পাব ৰাইজ মই মিছা কথা কোৱা নাই আপোনালোকে তৃষ্ণা সন্দিকৈ সোধক তেখেতৰ ঘৰ কাহিলীপাৰা তেখেতে আমাক প্ৰশিক্ষণ দিয়াইছিলে আপোনালোকে তেখেতক সোধক তেতিয়া গম পাব মোৰ লগত যিসকলে প্ৰশিক্ষণ লৈছে মই তেওঁলোকক এটা বিনম্ৰ অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ কাবেৰী অংকিতা সৈনিকা তোমালোকতো আমাৰ লগত আছিলা নুমল ঋতুৰাজ আমি সকলোখিনি একেলগে আছিলোঁ কাবেৰী আৰু সৈনিকা দাসৰ ঘৰ হৈছে নগাঁও তোমালোকে কিয় পাহৰি গৈছা মোক তোমালোকতো এই আলফাৰ বিৰুদ্ধে যি যুঁজ হৈছিলে সেই যুঁজত আমাক কেনেধৰণে ব্যৱহাৰ কৰিছিলে তোমালোকেও জানা আমাক কেনেধৰণৰ আমাক প্ৰশিক্ষণ দিয়াইছিলে সেই কথা তোমালোকো অৱগত নুমল তোমাৰো ঘৰ গোলাঘাট মেৰাপানীত তুমি মিছা নকবা সত্য কথা কৈ দিয়া আমাক যি ধৰণে প্ৰশিক্ষণ দিছিলে এনক্লেভত আমাক কি ধৰণে আলফাৰ বিৰুদ্ধে প্ৰশিক্ষণ দিয়াইছিলে আৰু তাত প্ৰশিক্ষণ দিয়াত আমাক বাৰে বাৰে কৈছিলে যে আমাৰ শত্ৰু অকল আলফাৰ লগতহে আমি যুঁজ দিব লাগে আৰু সেই ক্ষেত্ৰত আমাক আণ্ডাৰ কভাৰ হিচাপত প্ৰস্তুত কৰিছিলে আমাক যেতিয়া মিছন দিয়া হয় সেই মিছনৰ কাৰণে আমাক প্ৰস্তুত কৰিছিলে অকল আলফাৰ বিৰুদ্ধে মিছনৰ ক্ষেত্ৰত আমাক প্ৰস্তুত কৰিছিলে প্ৰশাসনে ইয়াৰ লগত বিশেষকৈ যোগদান কৰিছিলে মানক চলিহাই আমাক বাৰে বাৰে আমাক ব্ৰেইন ৱাছ কৰিছিলে আৰু মানক চলিহাই আমাক বাৰে বাৰে আমাক এইখিনি কথাই কৈছিলে যে আমি যুঁজ দিব লাগিব আলফাৰ বিৰুদ্ধে আৰু সেইমতে আমাক এই প্ৰশিক্ষণৰ কালচত আমাক শিকাইছিলে আমাৰ আণ্ডাৰ কভাৰ হিচাপত এতিয়া সকলোৱে কৈছে যেনেধৰণে প্ৰশাসনে আমাক কৈছে যে আমাৰ কোনো পৰিচয় নাই বা আমাক এটা লোভিয়া বুলি ক'বলৈ গৈছে বা আমাৰ অন্য উদ্দেশ্য বুলি ক'বলৈ গৈছে নহয় আমাৰ কোনো উদ্দেশ্য নাই আমাৰ কোনো ভুকীয়াকৈ আমি একো উদ্দেশ্য লৈ আমি একো লোভত পৰি কৰা নাছিলোঁ আমাক যি ধৰণে ব্যৱহাৰ কৰিছিলে আমাক যেনেধৰণে প্ৰলোভন দিছিলে হয় আমি প্ৰলোভিত হৈছিলোঁ কিন্তু বিশেষকৈ আমাক তেনেধৰণে তেওঁলোকে আণ্ডাৰ কভাৰ হিচাপত ব্যৱহাৰ কৰিছিলে আণ্ডাৰ কভাৰ হিচাপত যেতিয়া ব্যৱহাৰ কৰিব আমাৰ কি সুকীয়া পৰিচয় থাকিব আপোনালোকেও চাগে হয়তো জানে আণ্ডাৰ কভাৰ হিচাপত যদি থাকে আণ্ডাৰ কভাৰ কোনো সুকীয়া পৰিচয় নাথাকে ঠিক একেদৰে আমাৰো সুকীয়া পৰিচয় নাই আৰু আপোনালোকে এতিয়া যদি বাৰে বাৰে মই কৈ আছোঁ যে হয় মই এছবিৰ এছআই হয় আপোনালোকে হয়তো বিশ্বাস কৰা নাই ৰাইজ তেন্তে হ'লে মই এটা শেষত আপোনালোকক কথা কওঁ আপোনালোকক আৰু প্ৰমাণ কি দিম মোৰ মোবাইল নাম্বাৰটো লওক মোৰ মোবাইল নাম্বাৰ কল ডিটেইলছ উলিয়াব আপোনালোকে মোৰ মোবাইল নাম্বাৰত বেছি সংখ্যক পুলিচৰ লগত কথা পতা আপোনালোকে পাব মোৰ মোবাইল নাম্বাৰটো লৈ লওক মোৰ মোবাইল নাম্বাৰ হৈছে 7896411176 এইটো মোৰ নিজৰ পাৰ্চনেল মোবাইল নাম্বাৰ হয় এই মোবাইল नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय नोंथांमोना जाज खालामदो नोंथांमोना नायबिजिरदो बिथाङा दिनै माने पुलिसनि जानानै आन्डारग्राउन्डनि जानानै बिथांमोना दिनै आलफाखौहाय हमनायनि माखासे प्लेन पलिसि खालामदोंमोन
बिथांमोननि सुथुरा जाहैबाय मा आलफामोन आरोना बिथांमोना आन्डारग्राउन्ड माने बिथाङा जेबानाखि हमजाबाय बायसान्स जुदि आलफाजों हमजायोबा बिथांमोना खुनु पुलिसनि मानसि होननानै गावखौ आइडेन्टिफाइ होनो मोननाय नङा बेखौ सिगाङावनो बिथांखौ ट्रेनिं होनाय समावनो बे बाथ्राया बुंखानायमोन स' बेबायदिनो बिथांमोनखौ ट्रेनिं समाव गोबां माखासे माने बाथ्राफोर बुंदों जाहैबाय आरोना जाय बाथ्राफोरखौ खोनायोबा नोंनिबो थैया गुदुं जागोन आरो बिथांमोना आलफानि बिरोधि मावनो हानाय खामानि जागोन दा थिग बिदिनो बिथांमोना दिनै आन्डारग्राउन्डआव थानाय एसआइमोन बिथाङा खिन्थु आन्डारग्राउन्डआव थानाय बिथांमोना दिनै हयथ' जानो हागौ आलफा हाबहैदों आरो आलफानि खामानि मावनो लादों आरो बिदि गोबां माखासे जानो हागौ इनफरमेसनफोरखौहाय बिथाङा हरदोंमोन आसाम पुलिसनो दा दिनै बिनि थ्रुयै दिनै मिथिनो मोनबाय कि दिनै हमजानायनि उनावहाय आलफाया सेबबाय आलफाया बुहुत स्टेटमेन्ट खालामबाय ओमफ्राय दाखालिबो नोंथांमोना नुदों आलफा संबिजिरनि फरेस्ट बिउर'आ बिथाङा मोनसे मिडियायाव बुंदों नोंथांमोना नुखाबाय मिडियाजों रायलायनायावहाय दा भिडिअ हगारगोन होनना बुंनाय भिडिअ दा हगारबायानो नै दा फैबायानो दा बिथाङा बिस्रा बिराद दुखु नांनानै दिनै गाबै गाबै बुंदों बे आसामनि फिसा जेनाखि बेस्रा आरो बुंदों खुनु आरो रावखौबो दिनैनिफ्राय बेफोरबायदि खामानिखौ दा माव होननानै आरो दिनै पुलिसनि सिङाव थानानै पुलिसा खामानिखौ मावहोबाय खिन्थु दिनै पुलिसानो बे जोंनि मानसि नङा होनना बुंबाय नोङो आसामनि डिजिपि जिपि सिंआबो बुंबाय जोंनि नङा डक्टर हेमेन्त बिश्व शर्मायाबो बुंबाय बेयो माने प्रसासननि मानसि नङा होननानै आरो होमबा नायदो होमबा नोंथांमोना बेनि सायाव मा बुंगोन स' बेस्रा बिराद माने भुगिनांबाय आरोना ओरैबायदि भुगिनांबाय बेस्रा मानोना गाबबाय बिराद गाबनांबाय आरोना माथो गावनि जायफोर ट्रेनिंआव जायफोरनाखि ट्रेनिंआव गावनि लोगोफोर दंमोन बे लोगोफोरनि मुंखौ गासिबो थख' थख' बुंनानै होजोबदों गोसोआव गावजों सोसोदोंमोन दिनै बिथाङा ओरैबायदि अलखदाव गोलैना दङ ओमफ्राय दाखालि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमेन्त बिश्व शर्माया बुंदों बियो पुलिसनि प्रसासननि मानसि नङा आरो आं नोंखौ खावलायहरो जे बेखौ जेबो दा खालाम मानसिखौ माने जेरै उदाङै हगार हरो बेनि थाखाय डक्टर हेमेन्त बिश्व शर्मायाबो खावलायदों आरो दा दिनै मानि थाखाय बेफोरबायदि जानानै दा आलफाया बेखौ मा खालामगोन मानसिखौ हगारगोन ना हगारा ना बेखौ मारै खालामनो नागिरदों उननि समावसो जोंनो खिथासिगोन आरोखि ना जोङो आन्डारग्राउन्ड होननानै बिथांमोना आलफानि बिरोधि खामानि मावनो बिथांमोना थांदोंमोन आरोना माने प्रसासननि मानसिफोरा बे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय माने बेयो मोनसे प्लेन माने फुल प्लेनमोन आरो बेयो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बेयो फुल प्लेन पलिसिमोन आरोना जाय प्लेन आरो पलिसिखौ लानानै बिथांमोना दिनै आसाम आलफाखौ हमनायनि पलिसि लादोंमोन नाथाय बिथांमोना दिनै बिथांमोनासो आलफाजों फिन हमजाफिनबाय जाय मानसिया एसआइ आरो पुलिसनि जानानै आन्डारग्राउन्डनि जानानै आलफानि थं बिथं लानो थांदोंमोन नाथाय बे मानसिया दिनै हमजाबाय आलफानि जोबथेसाराव दङ दा बिथाङा स' बिथाङा दिनै गाबै गाबै बुंदों नोंथांमोना दहाय भिडिअखौ नुखाबाय बिराद दुखुनांथाव आरो दा हयथ' बिथाङा माबा मोनसे जायोबा आसाम गभर्नमेन्टआ बेनि सायाव मा एक्सन लायो बेखौ उननि समावसो मिन्थिसिगोन जाय बिथांमोना जाय एसिपिनि बाथ्रा बुंदों एसि मा होनना बुंदों एसिस्टेन्ट पुलिसनि मा होनना बुंदों बेखौहाय बिथांनि एसएस जाय दंमोन बिथां ट्रेनिं होग्रा आरोना बिथांनि बाथ्राफोर बुंदों गोबां मानसिफोरनि नाम लादों गावजों जायफोर ट्रेनिंआव दंखायोमोन बिथांमोननि गोबां नाम लादों बिथाङा सोर दंमोन गावजों बिथांमोना मा मावफादोंमोन मा ट्रेनिंआव मा बाथ्रा बुंनानै बिसासाव खालामहोआमोन बेफोरनि बाथ्राखौ बुंदों बिस्रा नाथाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय आरो डिजिपिनि लाइननिफ्राय खुनु प्रसासननि एबा पुलिसनि मानसि नङा आरो बिथांनि फरायनाय मानायखौ बुंनाय जादों आरोना माने एसआइ जानोबाथ' नोङो ग्रेजुवेसन जानांगौ बेफोरबायदि खोथा बुंनाय जादों स' फैबाय थानाय समा मा खिन्थायो लोगोफोर नोंथांमोना बेनि सायाव नायनानै थाबानो जाबाय आरो स' आंनि थाखाय बिराद दुखु नांथाव जादों बे बिथांमोना जाय प्रसासननि थिननायाव पुलिसनि आसाम गभर्नमेन्टनि थिननायावहाय दिनै आन्डारग्राउन्ड जानानै आलफाखौ हमनो थांबाय नाथाय दिनै आलफानि फाराव नांबाय बे आरोखि थेंक इउ